रिक्वेस्ट खायो जरैखाय याफाग्रामनि बागै जिनिसा जों साखिबानो याफाग्रामनि बिनि लगे लगे फाइल जों जोंनि मालिकै खाबजांना एक फंबाय बेसरगै जों बरमदलायखा याब फाइल जों बिनि लगे लगे এটা রাজ্য সরকারের একটা প্রোগ্রাম তো আছে আমরা যতই বলতে না এডিসিকে এই आयासो गोबां खालाय लोगो खथम खालायजाक माने बेले बेलेन हामबाय जोंनि जे प्रेस मिडिया और जे फाइमानदा फैनायनो जों दिनै YTF नि कायसा सालसानि सेमिनार खालायगा अ सेमिनार अबताबक जोंनि सिलासरि आमचाइनि कम्युनिटी हल खालायजागि दङ जोंनि आरो फाइमानजा फैगा जोंनि YTF नि तथा त्रिपुरा मथानि फाउन्डार टीम जोंनि सिकलारनि बिथिङाव जोंनि जुबरनि बिथिङाव सबसे क्राक कुक के जोंनो उत्साह रुयै जबा खायरिनाय जोंनि दा डेभिड मरा सिंह फाइ सबायजाक जोंनि YTF नि भाइस प्रेसिडेन्ट सियानुमक माइके जोंनि नेतृत्वरै दंनाय गोबां मानो जोंनि फाइ सबायजाक जोंनि आमचाइनि जोंनि दा सन्जय मानिक त्रिपुरा टेकेरमै अरनि सुरजित माराक दै जोंनि YTF नि अर्गेनाइजिंग सेक्रेटारि सेंट्रल कमिटि नि सनु कुमार त्रिपुरा दै जोंनि भाइस प्रेसिडेन्ट ताइबो फाइ बरबो फाइ थांगा इनके एक्चुअली अपने उद्देश्य का जों दिनै सारा त्रिपुरा राज्योआवनो नुगै दङ जोंनि बर' रंनो কোনো না কোনোভাবে একটা ষড়যন্ত্র খালাই পুলিশ কেস থেকে রময় প্রত্যেকটা একটা হয়রানি খালাইনের বাগে বিজেপি সরকার চাইতে বই দं চেষ্টা খালাই दं বরং একটা অভিযান চালক दं কাজে বরংনি অভিযান ন जों बाहायके काटिवै जों बाहायके चिनि सामुंनो खालाय थांमानाय जों बाहायके चिनि तिप्रासानि गाहाम खालायमानाय चिनि समाज चिनि जे आमचाइ रंनो टंकचां खालायै चिनि बर रंनो बाहायके तुइ दिलै तलांमानाय हनैनो जों दिनै कायसा सेमिनार सेमिनारनि बिसिंति गोबांनो आलोचना खालायके जों गाहाम कक सालायका गाहाम पॉइंट नारका बनि बिसिंति जों चिनि बर रंनि चिनि लुकुरंनि बाहायनो गाहाम केनो कायसा रेसपन्स जों लुखा जे चिनि लुकुरक कुन समफानो हामिया सामुं बुखा थांना बागै गसिया जतनो टंकसां ताइ गाहाम क्रंखायै चिनि जे तिप्रासानि जे मानथाय सकथाय चिनि जे लुकुरंनि जे बिपद आपद न बाहायके चुबानाय अबनतिनो जों बरंनि कायसा जे तान तंमानि बरंनि जे कायसा वान समु तंमानि अब जों दिनै गाहाम केनो सेमिनारनि बिसिति जों साइमाखा आच्छा माहाय सेमिनार खालायजाक मानेला बिसि ब्रुम ब्रुम ना रमि खालायजागै दं ना बिसि ब्रुम ब्रुम निकगिया जों नांखागै मान्थलि वाइसबो जों खायो प्रति मान्थ जों एक बार सेमिनार खायो अब जोंनि मान्थलि वाइस जों रिपोर्ट कालेक्ट खायो जोंनि आमचाइनि लुकुरक ब कन्डिशनाव दं बाहाय दं एन्ड जोंनि नाहार मुं तनाव जतन साइमानो जों नायो ग्रेटार त्रिपुरालेण्ड जोंनि बर'क ग्रेटार त्रिपुरालेण्डनि जबानि बिसिंति जतन थानचां दं जोंनि लुकुरक थानचां मानि यागुलो जतन गाहाम क्रंखा अ समाज अ चिनि अ हावो कुसुं शांति के तंगमाना निंथुं चिनि अ नाहार मुंनति जों कुनु दिन जों आजुगै तंगिया जों कुनु दिन जों अंगलक बसुलिया जों नांखाके मासो प्रति एक बार मासो जों सेमिनार सार जों कक माने बिसिंते खानाय माने तिनि युथ नि सिमे सेमिनार दङ होननाय फेया बारो युथ दङ तै सिमे दा माहिका कक चाबलायजाक ना एक्चुअली चिनि त्रिपुरा मथानि जे कोनो একটা শাখা সংগঠন পানো जों যদি কাইসা একটা সেমিনারনি কল খাইকাंखाय the totally program was organized by youth अपनो organize है क्या but और जगह चिनी पेरेंट्स पार्टी चिनी बुरी रंगनी बर जतन एटेन्ड दङ जों जतन थानचा माने थानचा केनो जों जत कक चाबलायो थानचा केनो जों कक बसालायो थानचा केनो जों बसकानि सालो ताम खालायनि अबनो बसो वान सम तु आबाइकलेन सार पाइथागो तिनि वन डे सेमिनार प्रोग्राम ते नंगलो कोरोना ककटाम कचाना मुसुं आंगमर साना मुचुको सिलासुरि आम चायो जे चिनि लुकु तंगाय रक विशेष kai je tabuk सरकारी कायदा बाय जे बंचित खाइजागि तंगनाय रक रिसेंटली जों खोनाका और 46 परिवार नाकि
बन दप्तर बाय साजाका बलं बेदक बाय साजाका अरनि इलिगेल जे और दखल खायतं माने हानि कनाय थानि नै आं बरगनो विशेष खाय बरगनो से आं सकां साना मुजुगो ता किरिदि तावनादि अ हा समस्त सारा तिरपान हा तिप्रासानि हा जों जे जाफान तंनाय जे जाफान जानाय चिनि कालचार चिनि लाइबुमा जों अमायकेन दङो ओंगै मानो जों ताबुक सरकारि बाबे चिनि आरो कोनो कागज पत्र करि फियाबा चिनि इन्स्ट्रुमेंट अफ एसेसन जे मार्जार एग्रीमेंट नि मतेंके अ हा जे कुन जागा तिप्रासा दङै मानो जे कुन जागा तिप्रासानि अधिकार दङ बनि बागै ता किरिदि तावनादि जों बनि बागै जों बसकांनि सालो जों बृहत्तर आन्दोलन फान थांना नांगे मा थांलायनाय एन्ड चिनि जे तिप्रा मथानि जे लुकु दङ आं अमनो कक जाना मुसुगो बयनि चुकलि बाय आम चाइरगो मुं सापानो ता खलायलायदि बयनि चुकलि बाय आम चाइरगो तंग कचां न तंग कुटुं खलायना बागै जे चाइतो तमरनो आपनो काहाम के नजरिवै तंग कचांनि परिबेश तोना बागै आं अ आम चाइनि आनि लुकुरंनो आं कयनो मुसुगो हामबाय सार